खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों राजखान्थि फोथारनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांनि गेदेरथार फोसावथाय बिजेपि राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरखौबो बे समाव बिटिसिआव लेन्ड एडभाइजारि बोर्ड एसटि बोर्ड आरो सिएसबि मेम्बाराव बिटिसिनि मोनफ्रोमबो जिल्ला आरो साब डिभिजनाव रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बिथोन बायदियै बिजेपि दोलोनिफ्राय सासे थिसननाय जासिगोन। थारैनो नंगौ बे समाव बिजेपिनि मोनफ्रोमबो जिल्लायाव बिटिसिनि गासै मोनबा जिल्लानि एडभाइजारि बोर्ड लेन्ड एडभाइजारि बोर्ड एसटि बोर्ड सिएसबि मेम्बारफोरखौ मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय सासे बिजेपि राजखान्थि दोलोनिफ्राय लानाय जासिगोन होननानै बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों आरो बिथाङा मख'बावदों दि रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बिथोन बायदियैसो एबा बिथांनि बिथोन बायदियै बे समाव बिटिसिनि मोनफ्रोमबो लेन्ड एडभाइजारि बोर्ड एसटि बोर्ड आरो सिएसबि मेम्बाराव बिजेपि राजखान्थि दोलोनिफ्राय साफा एबा सासे मेम्बार होनाय जासिगोन गासै मोनबा जिल्लानिफ्राय होननानै बाथ्राखौ बुंथिदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। সিএম স্যারের লগতে আমি আলোচনা করেছি তো যাই হোক আমি সিএম স্যারে কোৱাৰ নিচিনা আমি আমার বিটিসি অঞ্চলত যেটো ল্যান্ড এডভাইজারি বোর্ড থাকে প্রত্যেকটা ডিস্ট্রিক্ট বা সাব ডিভিজনত ইয়াত বিজেপি দলৰ পৰা এজনকৈ মেম্বাৰ অন্তৰ্ভুক্ত আমি কৰিম আৰু ঠিক তেনেকুৱা এসটি বোর্ড আমার বিটিসি লেভেলত সাব ডিভিজন ওয়াইজ বা ডিস্ট্রিক্ট ওয়াইজত এসটি বোর্ড থাকে ইয়াতেও বিজেপি দলৰ পৰা এজনকৈ মেম্বাৰ আমি অন্তৰ্ভুক্ত কৰিম সেইটো বিষয় লৈ আমি আলোচনা কৰিছোঁ আৰু 5খন জিলা কোকৰাঝাৰ চিৰাং বাক্সা তামুলপুৰ আৰু ওদালগুৰি এই 5খন জিলাৰ পৰা এজন মানে সিএসপি মেম্বাৰ এনেকুৱা সিএসপি মেম্বাৰ এজনকৈ লোৱা হ'ব এসটি বোৰ্ডত এজনকৈ মেম্বাৰ লোৱা হ'ব আৰু ল্যান্ড এডভাইজারি বোর্ড ইয়াতেও এজনকৈ বিজেপি দলৰ পৰা মেম্বাৰ লোৱা হ'ব সেইখিনি কথা আমি আলোচনা কৰিছোঁ আৰু একটা হ'ল